दिनैनि जि सिलाफोथार दखरा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सिलाफोथार दखरा बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय फरायसालिफोरनिफ्राय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासियाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ जि बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव आंखौ सिलाफोथार दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाय आलासि हिसाबै हांख्राय हरनायलाय आं दिनै बेयाव नुजाथिफैदों आरो बेयाव नुजाथिफैनायफोरा बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो। बिथांमोननि जि हाबाफारि, बे हाबाफारिया जाहाथे अराय जोर जायो, बोसोरफ्रोमबो बेबायदिनो बरायनाय जि हाबाफारि बेखौ लायो आरो फरायसाफोरखौ थुलुंगा होयो, बेखौ आं हास्थायो। आरो दिनै जों जि नुदों फरायसा बिथांमोनहा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों, खोब मोजां मोजां पारसेन्ट लानानै उथ्रिसार जानो हादों। बर' बिजोंजों फरायनानैनो बिथांमोनहा सेथि थाखोआव उथ्रिनानै मोजां रिजाल्ट खालामदों आरो बिथांमोननि जि एइम्स, जि थांखि लादों फरायनायनि, खोनानानै आं खोब मोजां मोनदों। माखासे फरायसाया आइएएस अफिसार जानायनि सिमां बेखौ फोरमायदों आरो माखासे सानैसो फरायसाया डक्टर जानायनि आरो इन्जिनियार जानायनि खोथाखौ जों खोनानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आंबो बेयाव सासे मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि फोरोंगिरि जानानै बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो फरायसाफोरजों जि फंनैसो आं खोथा शेयार खालामबाय। इउनिभार्सिटियाव फरायनोब्ला बा कलेजाव फरायनोब्ला दानि जि नेशनेल इडुकेसन पलिसि, बे नेशनेल इडुकेसन पलिसिनि जि नेमखान्थि, बे नेमखान्थिनि सोमोन्दै आङो एसे एनै फरायसाफोरनो फोरमायनानै होनो मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों। आं आसा फारियो दानि जाखांफुनाय जि लाइमोनफोर, बर' लाइमोनफोर, बिथांमोनहा जोंनि इयुन, बिथांमोनहा गाव गावनि केरियारखौ मोजाङै मोजां दाफुंनो हाथों, बेखौनो आं हास्थायो। गोजोन्थों। मिडियामाथ' गुन गोनां सोलोंथाइ लानायाव फारागथि लाबोनो हाया। जेखि मिडियामावनो जाया मानो गुन गोनां सोलोंथाइया गोनां। दा बर' मिडियामाव फरायनानैदि गुन गोनां सोलोंथाइ मोननो हाया, बे साननाया गोरोन्थि। दा बर' मिडियामाव फरायनानैनो गोबां सुबुंफोरा, गोबां फरायसा बिथांमोना दिनै साक्सेस जाबोगासिनो दङ। बर' मिडियामाव फरायनानैनो दिनै डक्टर ओंखारदों, इन्जिनियार ओंखारदों, बेबायदिनो गोबां साक्सेसफुल जानाय बिदिन्थिफोर जों मोननो हायो। आरो गावनि बिमा रावजों जेरैबायदि जों सोलोंनो हायो, गुबुननि रावजों जों सोलोङोब्ला बेबायदि जोङो गियानखौ लानो हाया। बेखायनो दानि जि NEP 2020, बेयाव मादार टां इडुकेसन, बिमानि राव सोलोंनाय, बिमानि रावजों सोलोंथाइ लानाय, बेखौ जर होनानैनो दा गुदि फरायसालिफोराव गासैबो लेंगुवेजावनो, गासैबो रावावनो गुदि फरायसालियाव बिमानि रावजों सोलोंथाइ लानायनि जि खान्थि, बेखौ दा लागु खालामदों। निसा होननानै बुङोब्ला गोबां रोखोमनि निसा दङ। बेयाव जोंनियाव गोदोनिफ्राय ट्रेडिशनेलि सोलिबोनाय जौ, बेबो मोनसे, आरो मोनसेया जाबाय सिगारेट, बिरि, भां, बेफोर मोनसे, आरो मोनसे गिथावना बाथावना मोनसे निसा जुक्तआ जादों मा, ड्राग्स। दा दानि दिनाव जोंनि बर' ओनसोलफोराव ड्राग्सनि जि बाहायनाय लाइमोनफोरनि, बेखौ सानफा एफा बांबोनायखौ नुनो मोनदों। दा बे बांबोनायखौ जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरा खमायनांगौ, गारनांगौ, आरो जोंनि जि फरायसा बिथांमोन, दा बिथांमोनहा बेफोरनि फारसे सांग्रां जानानै गाव गावनो बुजिलायनानै बेफोरखौ बाहायाब्ला मोजां। आरो बेफोरबायदिजों जुदि जों गफबनानै थायोब्ला जोंनि बर' माहारिनि जि इयुन सिमां, बे इयुन सिमाङा खोमसियै जागोन आरो जोंनि जि साननाय, जि मिजिं, बे जाफुंनाय नङा। बिनि थाखायनो आं खावलायनो लुबैदों बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, आरो बेजों लोगोसे बर'नि जि आफादफोर दङ, बे आफादफोरा बेफोरनि सायाव सांग्रांथि मेल खुंनानै जोंनि गेजेराव बेफोरबायदि ड्राग्स बाहायनाय, बिरा सिगारेट बाहायनाय, भां बाहायनाय, बैफोरनि फारसे सांग्रांथि मेल खुंनानै एसेबाबो जोङो खमायहोनो हायो नामा, बा ओनसोलखौ जोङो फोसाबनो हायो नामा, बिनि सायाव नोजोर लाखिनांगौ आरो गामि गामि थांनानै जों बेफोरखौ मेसेज होनानै जों फोसाबनायनि राहा लामाखौ लानांगौ होननानै आं सानो। सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद
मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन जानाय फरायसाफोरखौ मान बावनाय बरायनाय हाबाफारि लादों आरो बेजोंनो बिथांमोननि बे बैसागु बिदाय फोरबोबो दं। दा बेवहायनो सरजाबफानानै बे हाबाफारिखौ लादों। बाख्नायथाव हाबाफारि, जोबोद मोजां हाबाफारि जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानियानो जाहैबाय जोंनि बर' फरायसाफोरखौ जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि थाखाय जों थुलुंगा होबोबाय थादों। दा बेबायदिनो बेखौनो लोब्बा लानानै सिलाफाथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे जाय फरायसाफोरा हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन पास जाबाय बिथांमोनखौ बरायदों। बे जोबोद मोजां मोनसे हाबाफारि। दा बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि लेङाइ फोरोंगिरि डक्टर बिदुल बसुमतारी मानगोनां बिथांखौ लिंहरनानै माखासे बेसेन गोसा बिबुंथि बिथांनिफ्राय मिथिनो हाबाय फरायसाफोरा जे जोंनि फैबाय थानाय समाव फरायसाफोरा माबायदि फरायनांगौ आरो मानसि हिसाबै गावनि जिउखौ दानोबा जों माबायदि फरायसाया जिउखौ दैदेनलांनांगौ बेनि सायाव बिथाङाबो मोजां माखासे खोथा बेसेन गोसा खोथा फरायसाफोरनो बुंलांबाय। जे जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि फरायसाफोरखौ जोंबो हास्थायो जे जोंनि बर'नि जाय फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन जाबाय बे बिथांमोना बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो सासे गुन गोनां सासे फरायसा होनोब्ला जों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि बा कलेजाव जा इउनिभारसिटियाव फार्स्ट क्लास पास जाबानो गुन गोनां जागोन आं बेखौ बिसास खालामा, बेखौ आं फोथाया आंनि बायदिब्ला। दा बेखायनो खावलायनो लुबैदों नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों जे सासे फरायसाया गुन गोनां जानोब्ला गुन गोनां होननानै बुङोब्ला जे गुन गोनां होनोब्ला जों फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जे जोंनि फरायसाया आखलनिफ्राय गेलेनायनिफ्राय फरायनायनिफ्राय जोंनि फरायसाया जेरावबो रोंखा राखा आखा फाखा जानांगोन। जे बेफोर गासैबो जोङो राफोदै जोंनि फरायसाया बेफोरखौ लांफानानै जुदि थांनो हायोब्ला बेखौसो आंनि बायदिब्ला गुन गोनां होननानै जों बुंनांगोन। दा बेखायनो आंनि बिबुंथिनि गेजेरजों फरायसा बिथांमोनखौ खावलायदों जे जाय फरायसाफ्रा देग्लाय फार्स्ट डिभिजन जाबाय बेखौ लानानै जुदि जाय फरायसाया दुगानाय थायो, गोग्गानाय लानानै आवगायलांनो नागिरो, दा बैफोरबायदि फरायसाखौ जोङो गोग्लैफिननाय बा माने फार्स्ट डिभिजन जाखानाय फरायसाया उननि समावहाय फार्स्ट डिभिजन जाफिनै, दा बेबायदि रिजाल्टखौ जों नुबोदों। दा बेनिखायनो आंनि बिबुंथिनि गेजेरजों बै फरायसाफोरखौ खावलायदों जाहाथे जाय फरायसाया देग्लाय फार्स्ट डिभिजन जाबाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव बिथांमोना जाय 6 घन्टा 8 घन्टा फरायदों, दा बिथांमोना जेरै फरायदों बेनिफ्राय आरो बांसिन फरायनाय टाइमखौ बारायनांगौ बिथांमोनखौ खावलायदों। नङाब्ला आं फार्स्ट डिभिजन जाबाय, जोंनि बर'नि आफादफोरजों आं बरायजाबाय, आंनो साइटेसन होलायनानै बरायबाय, रायजोफोरनि थाखाय मोजां फिथाइ थाहैनाय नङा। दा बेनिखायनो जों खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे जोङो फरायनायनि टाइमखौ जों फरायथारनांगोन आरो जोङो फरायसा हिसाबै फरायसा जिउआव जों गोबां बायदिसिना जोङो लोगो मोनगोन। दा मोजां लोगोजों जों मोजां जानानै गाज्रि लोगोफोरखौ जों एरायनो हानांगोन। आरो दिनैनि समाव जों फरायसाफोरखौ खावलायनो लुबैदों जे दिनैनि समाव जोङो जायखौ गाज्रि नुयो बेखौ बे गाज्रिनिफ्राय जों एरायनांगोन। बेनि गेजेराव निसा जानाय, निसा सोबनाय, बिजि थुनाय, ड्राग्स, बां, जौ, जुवा बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगोन आरो बायदि रोखोमनि जेंना जेंसि बेफोरखौ जों नेवसिगारनानै आवगायनो हायोब्लासो सासे फरायसाया जिउआव साक्सेस जायो। जिउआव जोंनि फरायसा बेलानि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिङाव जोंनि बादा हेंथा हेंसि बायदिसिना फैगोन। बे हेंथा हेंसिखौ जोंनि फरायसा जिउआव जा बा गुबुन खामानियाव जा जों बे हेंथा हेंसिखौ सौसिनानै थांनो हायोब्लासो जों मोनफ्रोमबो खामानियाव फरायनायाव जिखिनि आयदायाव जेखि जाया आयदायाव जोङो साक्सेस जायो। आं बेखिनि खोथाखौ दिनै फरायसाफोरनो माखासे खोथाफोर मिथिहोनाय जायो।